खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं लानानै फैदों बाजाज इंडक्शन कुकटप। बाजाज इंडक्शन कुकटपखौ जोङो माबायदि बाहायनांगौ, माबायदि अफ अन खालामनांगौ, माबायदि लाखिनांगौ आरो माबायदि बासन बेयावहाय बाहायनांगौ जोङो बिनि सोमोन्दै आं दिनै फुल डिटेल्स नोंथांमोनखौ दिन्थिगोन भिडिअनि गेजेरजों। बिदिब्ला भिडिअखौ पुरा नायलांदो। 130 वाट टू 260 वाटनि बाजाज इंडक्शन कुकटपआ जोबोद समायनानै। नैबे सार्केलावहाय जोङो बासनखौ दोनो आरो संनाय खावनायनि बासनखौ बेयाव दोनो फज'यो होमबासो मेसिना स्टार्ट जायो आरो। ओमफ्राय नैबेफोरो संनायनि मेनुफोर, प्रेस बाटनफोर आरो बेफोरो मेनु बाटन। ओमफ्राय बेयो प्लास, बेयो माइनास। माइनासखौ थुबाय थानानै जोङो खम टेम्पारेचार खालामनो हायो आरो प्लासखौ थुबाय थानानै जोङो टेम्पारेचारखौ बारायनो हायो आरो। अफ अन बाटन, बेयो अफ अन खालामनो थाखाय। बन्द खालामबाबो बेयावनो प्रेस खालामनांगौ, ओमफ्राय अन खालामनोबाबो बेयावनो प्रेस खालामनांगौ आरो। ओमफ्राय बेयो टाइमार, टाइमिं सेट खालामनानै लानो हायो। बेयावहाय स्क्रिनाव जाखांफैगोन आरो। बेवहाय मोनसे कम्पानिया नटिस लिरनानै दोनदों नै जोंनि थाखाय। नटिसआ जाहैबाय दा प्लेट इज हट आफ्टार कुकिं प्लिज डन्ट टाच विथ योर हेन्ड। नैबे प्लेटआ संखांनायनि उनाव गुदुं जायो, आखाइजों दांनो होआखै आरो बे प्लेटखौ। गुसु जाजासिम दाङाबानो जाबाय बे प्लेटखौ। फैदो बिदिब्ला सुइच अन खालामनानै खिन्थानोसै आङो। आवाज जाबाय नै। जोङो सुइचखौ अन खालामदोंब्लाबो बेयावहाय कारेन्टआल' सफैदों आरो बियो अन जाया। जोङो अफ अन नैबे बाटनखौ प्रेस खालामनांगोन आरो। प्रेस खालामबासो अन जागोन। नै अन जाबाय। पिप पिप आवाज खोनाबाय थादो दा। जेब्लासिम जोङो बे प्लेटआवहाय बासन होआ, इंडक्शन बासन दोना, अब्लासिम बे मेसिना स्टार्ट जाया आरो बिदि गाबबाय थागोन आरो। बिदिब्ला जोङो बासन मा बासना इंडक्शनावहाय कम्पार्टेबल जायो बेखौ खोन्थानोसै। जों सिगां नैबे बासनखौ फज'नानै नायनोसै स्टिलनि। नै आवाजआ जाबाय दा। बे बासना जायो आरो बेयावहाय इंडक्शननि बासन बेयो। हिट जाबायानो दैया। दुंबाय नै दैया। आरो जोङो गुबुन मोनसे बासनखौ फज'नाय नायगोन जायोना जाया। नैबे तावाखौ फज'नाय नायगोन जायोना जाया। जाया। जायाब्ला बासना जुदि बेयाव बाहाय जायाब्ला पिप पिप आवाज फैबाय थागोन आरो नै दाबो। आवाज फैबाय थागोन जेब्लासिम बासनखौ बेवहाय गावनि नांगौ बासनखौ मोनाब्ला बियो जाया आरो। बेबो नन स्टिकआनो, होमबाबो बे जाया आरो बेयावहाय। इंडक्शननि थाखाय नङा बियो। दायो जोङो बे जग मोनसेखौ फज'गोन बेवहाय जायोना जाया नायगोन होनबाना। पिप पिप बन्द जागोन आरो जायोबा। नै बन्द जाबाय। बेबो इउज जायो आरो बेवहाय जगाव। बेसेबां मोजां ना? नै बेसेबां मोजां ना? दैखौ नांगौ जाब्ला जगखौनो फज'दो आरो गुदुं खालामदो, दसेनो गुदुं जायो। गेसनिख्रुइबो फास्ट जायो आरो बेवहाय। बिदिब्ला आरो गुबुन मोनसे बासनखौ नायनोसै जोङो। नन स्टिक सारायखौ नायनोसै एबार। जाया बियो पिप पिप गाबबायानो थादों, खोनादों दा? बे बासना बिनि थाखाय नङा आरो। बेखौ दोननोसै आरो गुबुन गंसे जों नायनोसै। गुबुन गंसे बासन इउज खालामना नायनोसै। एबार गिलासखौनो फज'ना नायनोसै एबार जायोना जाया। नै गिलासाबो फज' जायो। इन्टारेस्टिं ना? दुंबाय नै दैया। गिलासाबो जायो आरो मानोना जा मोजांखा। बेबो जाबाय। मानो होनबा आं दा आखाइजों दांदों आरो थाब। इंडक्शननि मोजां माबायानो जाबाय, फायदायानो जाबाय मा, मुलाम्फायानो जाबाय मा, सिगांनि बे दा फज'बायथ' बे दै थानाय बाहागोआल' गुदुं जायो आरो बे गोजौनि बाहागोआ बिराद लासै गुदुं जायो आरो। ओंखायनो जुदि 1-2 मिनिटआवहाय जोङो दांनो हायो आरो बेखौ। उनावथ' गुदुं जालाङो। ओमफ्राय जोङो आरो मोनसे बासनखौ नायनोसै जायोना जाया। एक्सुवेलि इंडक्शनावहाय स्टिलनि बासना बांसिन इउज जायो आरो। नै पिप पिप बन्द जाबाय। बेबो इउज जायो आरो नैबेबो। बे टिफिनाबो इउज जायो आरो इंडक्शनाव। बेबो इउज जायो।
दानिया जोङो गुबुन मोनसे बासोनखौ नायनोसै बे गामलाखौनो फज'ना नायनोसै जायोना जाया पिप्पिबा बन्द जाबाय दा जायो बे गामलायाबो जि मोजां ना बेबो जायो आरो आङो एकदम माबाखायसो बारा गोबाव दोनैखायसो बेबायदि आखाइ गोजाजों दांदो दै बेबायदि दादां आरो नोंथांमोना लोगो लोगो गोजौनि माबाया पार्टआ गुदुं जाया आरो इन्डाक्सनाव बे मोनसे बेस्ट आरो बे टिफिनखौ नायगोन जोङो टिफिन फिसाया जायोना जाया बेबो जायो पिप बन्द जाबाय बेबो दैया गोदौनो हमगोन बिदा जाबाय बिदिब्ला नै गुदुं जाबाय दायो नै जोङो बेवहाय खम खालामनानै जोङो टेम्पारेचारखौ खम खालामनो हायो नै खम खालामनो हायो आरो बारायनोबा नै बारायनो हायो बे मेनुवेल ओमफ्राय बे मिल्क टि गाइखेर साहा फुदुंनोब्ला नैबे बाटनखौ प्रेस खालामबानो जाबाय नारनानै होबानो जाबाय ओमफ्राय इडली बानायोबा नैबे बाटनखौ प्रेस खालामबानो जाबाय ओमफ्राय दसा रुटि बानायोब्ला नैबे बाटनखौ प्रेस खालामबानो जाबाय ओमफ्राय बासनखौ फज'ना होबानो जाबाय ओमफ्राय बे कारि दालि आरि जुदि ग्रेभि माबाफोर बानायोब्ला नैबे कारिखौ थुबानो जाबाय आरो फ्राय खालामोब्ला मिथिखायो बे बाटनखौ थुबानो जाबाय आरो बयलनि थाखाय आं दाउदै रुयो आलु रुयो बेवहाय गासैखौबो आं खिन्थिगोन आरो रेसिपिनि गेजेरजों लाबोगोन इन्डाक्सनावबो आं गेजेर गेजेरावहाय रेसिपि लाबोगोन आरो नोंथांमोननि थाखाय बे फेननि आवाजखौ खोनाबाय थादों दा बे फेननि आवाज जोबागौ माने सुइचआवहाय बन्द खालामनाङा आरो बिदि डाइरेक्ट जुदि फेन बन्द जायैयावनो जुदि सुइचखौ जोङो अफ खालामोबा मेसिना थाब गाज्रि जानायनि चान्स थायो आरो ओमफ्राय बेयावहाय संनाय समावहाय बेयाव दै खोलैनानै लानाङा आरो बासनफोरा एसेबो दै थानो नाङा आरो खाथि खालायावबो दै खोलैनानै लानाङा मानो होनबा उनथिंजाय फेन दङ आं दायो खिथिगोन ओमफ्राय इन्डाक्सननि बासनफोरा मा स्टिलनि जाबाबो बे बासननि उननि साइडआ फ्लेट जानांगौ आरो बेबायदि आरो इन्डाक्सननि बासन बेलेग मोनखायो नोंथांमोना मार्केटाव एभेलेबेलखा बायना लानो हागोन नै उनथिंजाय फेन दङ नै ब्ल' जाबाय थायो बेवहाय आवाज फैबाय थादों नै फेन दङ बेनिखायनो गाहायाव दै आरि गोलैनानै थानाङा आरो फेना बन्द जाबाय नै आं सुइच अफ खालामबाय कारेन्टनिखौ भिडिअखौ थारैनो इउजफुल मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोफोरजों शेयार खालाम नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौबो क्लिक खालाम मानो होनब्ला आंनि गासैबो भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसना नोंथांनि मबाइलाव सफैनो थाखाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन बाय